खुलुमबाय आंनि मुङा श्री कुन्जलता बरु आंनि गामिया सेनो कसारिपारा आं आगोलावबो राजनितिखौ एसे गिदिंदोंब्लाबो आं इउपिपिएल जइन जायाखैमोन आं मानोना बहुत खस्थ'नि गेजेरजों गेलेनो थांदोंमोन खिन्थु बिपिएफआ आंखौ जेबो गुरुत्व होआसै बेनिखायनो दिनै आं न'खरनिफ्राय अखरबोदों आं दिनै प्रमद बरु बिथां सभापतियाव फैदो जोंनि केन्डिडेट बिथां एन्थनी बसुमतारी साराबो फैदों बेनिखायनो दिनै आंहा न'खरावबो मोजां दिनै फुजा होदो आं दिनै एम लाना फैदों दिनै आं प्रमद बरु सारदों आरो एन्थनी बसुमतारी लोगोहा आं इउपिपिएल जइन जानो गोनां दिनै आं न'खरनिफ्राय दिनै आं आगबारिबोदो आं दिनै बहुत मोजां दिनैनो फैफ्लांदो मानोना जोंनि बहुत दुखिया सेंग्रा सिख्लाफोरा जेबो उसुबिदा मोनाखै आरो जोंनि लामाफोराबो एसेबां असुबिदा माने नखा हाबाला माने गारि सालायनो हाया बहुत असुबिदायाव माने जोंनि आइजोफोरा माने भुक्तभोगि जाना दङ मानोना दिनै जोंनो हाग्रामा महिलारिया दिनै 17 साल दिनै हाबानि मावदोंमोन थेवब्लाबो बिथाङा जेबो मोजां खामानि मावासै बिनिखायनो जों रायजोआ गोख्रों जादो दिनै इउपिपिएलआव दिनै गामिनिफ्राय दोलो दोलो आगबारिबोदो दिनै प्रमद बरु सार आरो एन्थनी बसुमतारीखौ जों माने जिखि होनो थाखाय गतिके এইবাৰ इउपिपिएलआनो माने माबा थांगोन जिकिगोन मानोना रायजोआ खौसे जादो खुलुमबाय आंनि गुबै थांखिया बेनो जे बिपिएफआ जे जेसांखिनि खामानि मावबोबाय बेखिनि खामानिखौ जों एसेबां माने गोसोजों माने देरहानाय मोनासै ओमफ्राय दिनै इउपिपिएलआ मोनसे मोजां खामानि मावगोन होननानै सांग्रां जादों रायजो राजा गामिनि गासैबो सांग्रां जानानै जे जेसांखिनि बर' रायजोफोरा जेसांखिनि सिङाव दंमोन बेखौ एसे दावगानो थाखाय सार बिथां प्रमद बर' आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मा होनोमोनथाय एन्थनी बसुमतारी बिथां साराबो दिनै फैदों इउपिपिएलनि मोनसे आफाद मिटिं बा बेबायदि माबादों बेवहाय रायजो राजाफोर दं आरो गासैबो गोख्रों जानानै जे बेफोर खामानिखौ जाहाथे मोजाङै मोजां मावफुंनो थाखाय होननानै गासैबो आवगायबोदों सिगां जादों।